आं दिनै नैबे गौरीपुर बाजारनि फोथारनिफ्राय मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों जे दा मोनसे भाइराल बर'नि गेजेराव भाइराल मोनसे सं जागासिनो दंना लंथं मडार्न जुग आरो बेखौ लानानै फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब शर्टफोराव गोबां भिडिअ बानायबाय आरो बिनि सायावनो आंबो फंनैसो आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै आं दिनै फैदों आरोखि स' बावहाय नोंथांमोना नुदोंखि दानि माने मडार्न जुगाव जाहैबाय मा गोदोथ' जेनेबा जंगार लानानै माबा मैहुर खालामना जायोमोन अन्थाइ माने देजाबलायनानै अर फोजोङोमोन बे गोदोनि जुग आरोखि ना बेयो माने सैथो जुग नांगौ ना मानांगौ दाथ' खोलि जुग हाबबाय नालाय दा खोलि जुगाव जोंना जाहैबाय मा माने लंथं मडार्न जुग माने लंथंखौनो होनांसिगोन जोङो दानि माने नयन जोंना बिथाङा सिंगारा खननायखाय आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरोना थारैनो नयन बिथाङा मानि थाखाय लंथं मडार्न जुगखौ मानो गान खनमारखो आरो देग्लायनि निउ इयाराव टप बिथाङा माने ओरैबायदि जाबाय बिथांनि गानखौ दामै दामै बिराद माने मोसानाय पिकनिक स्पटफ्राव खालि लंथं मडार्न जुग बेखौ दामै दामै मोसानाय नोंथांमोनाथ' गोबां नुखाबाय आरो बुहुत नुखाबाय नाथाय आं नोंथांमोननो बेखौनो बुंनायदों मोनसे बाथ्रा दै एक्सुवेलि नयन बसुमतारी गोबां मानसिफ्रा होनदों बेसो खनदों नालाय मेथाइखौ बेनो लंथं थाना दिन्थिग्रोनांगौ लंथं ओंखारग्रोनांगौ लंथं थाबायग्रोनांगौ होननानै गोबां मानसिफ्रा माने बुंगासिनो दं आरोखि खिन्थु आङो दिनै नोंसोरनो बुंनो नागिरदों नयन बिथाङा बे गानखौ खनदों मानि थाखाय खनदों बाहाय ओंथि हाबनानै दं रहस्य हाबनानै दं बे लंथं मडार्न जुगनि जों रहस्यखौ ओंथिखौ जोङो बुजिनांगोन बिथाङा मानो खनदों बे मेथाइखौ सोरखौ थांखिनानै सोरखौ डाइरेक्ट मेनसन खालामनानै बिथाङा बे मेथाइखौ खनदों जों बुजिनो नाजानांगोन बिथां नयन बिथाङा टाइटेलखौ आं गोसोआव गैया बर' गैया बसुमतारी बेना बिथाङा जाहैबाय मा खननायनि उद्देश्यआ जाहैबाय मा दादि जोंनि बे मडार्न जुग होननानै जोंनि मानसिफ्रा गाननाय माने ड्रेसफ्रा माने सुंथाबनिफ्राय सुंथाब जालांबाय जोंनि बर'नि दख'ना ग्लोम गानोब्ला ना उथुमैखौनो नुयो ना माखौनो नुयोमोन जेखौबो नुवामोन नङा होमबा दानो नोङो उथुमै देखायबाय नङा होमबा उथुमै देखायनानैबो दाना थोला बेजोंबो गोजोननाय गैला दानि लाइमोन सिख्लाफ्रा नङा होमबा उथुमैबो देखायनो थोला बिनि उनाव दाना मा जाहैबाय मा लासैनो बिथांमोना ड्रेस गुसुं ओरैनो सिनि बिदि ड्रेस गानदावबाय बेजोंबो थोला दाना स्लेस होनो ना मा होनो बरेसल' गाननानै माने ओंखारनो गोसो जाबाय ओंखारबायबो माने ओंखारग्रा जाथारबाय दाना दा बिदि जाबाय आरोखि ना स' आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामदों दै गुबुन बाद बाखि जेबो नङा स' बिनिखायनो जानो हागौ नामा आं बेबायदि मोनसे फिल खालामदों आरोखि ना स' बिदिखायनो जानो हागौ नामा कि जोंना नयन बिथाङा दानि जाखांफुनाय लाइमोन सिख्लासाफोरखौ जायफोरनाखि गाव गावनि देहाखौ बेफोरबायदि लांदां फांदां दिन्थिनानै गावखौनो बेसेन गैयै खालामदों गावनि देहाखौ ओंथि गैयै खालामदों भेलुलेस खालामदों ओइलाम खालामदों स' बेफोरबायदि सिख्लाफोरखौ माने माबा मोनसे खेंसालिया नोजोरजों जावनो थाखायसो बे लंथं मडार्न जुग मेथाइखौ दिहुनदों होननानै आं सानो आरोखि नङाबो जानो हागौ खिन्थु आंनि मोन्दांथिखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोखि दा बेखौ जों लाजिनांगोन जाय बिथांमोना बेबायदि ड्रेस गाननानै दिनै रिल्स बानायदों बोजों हाथाय बाजाराव बेरायदों माने गावनि बिमा बिफानि सिगाङावबो गाननानै दिन्थिनो लाजिला ओंखारनो लाजिला मोसानो लाजिला बेफोरबायदि ड्रेस गानै माने गावखौ दिन्थिनायनि थाखाय दिन्थिनोबो लाजिला नङा होमबा स' बेखौनो बिथाङा मा जाबावगोन दानि जुगावलाय होननानै ओंखायनो जानो हागौ बे मोन्दांथिजों बिथाङा दानि बे लंथं मडार्न जुग बे मेथाइखौ खननानै बैसोरबायदि लाइमोनखौ बैसोरबायदि सिख्लाफोरखौहाय माने बिथाङा जावनो थाखायसो खदाल बोराइजों जावख्लाबनो थाखायसो बे लंथं मडार्न जुगखौ दिहुनदों होननानै आं सानो आरोखि आंनि मोन्दांथिखौ आं शेयार खालामदों दै खिन्थु नङा बिथांनि लिरनाय खननाया उद्देश्यआव मामोन खिन्थु मिथिया खिन्थु आं बेबायदि फिल खालामदों आरोखि आं बेबायदि मोनदांदों ओंखायनो बे लंथं मडार्न जुगखौ नयन बिथाङा खनदों जानांगौ आरोखि बारबासो मानोना बारा जाबायना दिन्थिनायफ्रा फाग्ला बायदिनो हौवाफ्राथ' नों मालाबा बेफोरदि जाम्बा दिन्थियोसो नामा मालाबा फान्थाम गाना दा हिनजावफ्रासो ओरैबायदि देखायनोसै बाप बिनिखायनोथ' बे बिथाङा खनगिरिया नयन बिथाङा दुखु मोननानै लाजिनानै आरो दानि देरफुनाय लाइमोनफोरनि बेफोरबायदि आखुखौ खदालजों जावख्लाबनो थाखाय बिसोरखौ माइनास खालामनो थाखायसो बे भिडिअखौ
माने बे मेथाइखौ माने लंथं मडार्न जुगखौ आंनिबा दिहुनदों होननानै आं सानो आरो आं मोनदांनो हादों आरोखि स' बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोखि नङा बे नयन बिथांनि बाथ्रा जाहैबाय आरो खिन्थु आंनिबा